लोंखांबाय जोङो लोगोफोर नै राङापारा स्टेसनाव आरोना संसारमोननि न'आव बेरायनो फैदों। लोगोफोर बेनो जाबाय राङापारा स्टेसन आरोना नै जोंना संसार फंबाया कफि लोंनो नागिरदों। लोगोफोर राङापारा स्टेसना ओरैबायदि गिदिर जंसन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै जोबोद गिदिर आरोना राङापारा स्टेसन आरोना। लोगोफोरनि राङापारा स्टेसना बेनो आरोना बुहुत गिदिर। संसारमोननि न'आव बेरायनो फैदों आरोना संसार फंबायमोननि न'आव नायबा जाबाय स्टेसनखौ आरोना माबायदि। नै जोंना संसारा फन रायलायदों आरोना ब्लगार भिडिअ बानायदो। लोगोफोर दायो जोङो संसारमोननि न'आव थांनोसै आरोना बेरायनो। आंखौ एसां लेंहरबाय थाबायना एसे बेरायनो थांसै बिसिनाव। आङो मा जाहोयो मा बेरायो नायनोसै लोगोफोर दायो जोङो संसारमोननि न'आव थांगासिनो आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि टपिकखौ नायबानो जाबाय जोबोद मोजां जागोन। दायो नै जोङो थांगासिनो दङ साफात गेजेर आरोना लामाया संसारमोननिया। लोगोफोर आङो दायो राङापारायाव दं आरोना राङापारानि एकदमबारे साहा आरोना थांगासिनो आरोना जों नै एकदमबारे साफात बागान सेर आरोना ओरैबायदि माने ओरैबो साफात गेजेरजों लामा आरोना। स' लोगोफोर आं दायो थांगासिनो दं नोंथांमोननो देखायलांनो बेसेबां हायो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो नाजाबाय थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय सापर्ट होलांबानो जाबाय लोगोफोर। स' दायो लोगोफोर जों थांगासिनो आरोना नै राङापारा स्टेसननि साहा आरोना एकदमबारे हाजो गुदियाव आरोना लोगोफोर संसार फंबायनि न'आव आरोना बेरायनो फैदों आरोना। स' संसार फंबाय आङो गोबां रिकुवेस्ट खालामनायजों लोगोसे आङो दिनै संसारमोननि न'आव फैबाय आरोना बेरायनो। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनै। स' लोगोफोर दायो जों संसारमोननि गामिखौनो मोनफैबाय आरोना नै बेनो संसारमोननि गामिया आरोना लोगोफोर। लोगोफोरजों दायो फाइनालि लोगोफोरजों संसारमोननि न' मोनफैबाय आरोना लोगोफोरनि बेनो जाबाय संसारमोननि हाबजेननाय लामानि न' आरोना। स' लोगोफोर आङो बेखिनिखौनो देखायनाय जाबाय दिनैनि भिडिअखौ बे टपिकआवनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट टपिकआव लोगो मोनफिनगोन आरोना गासै फुल